खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेल जाना गासैखौबो बरायना लाबाय। दिनै आं बर'नि सासे मुंदांखा लिरगिरि धरन्तर औवारि सारजों आं दिनै मोगा-मोगि लानो सानदों। बिथाङा बाक्सा जिल्ला आथिखालनि आरो गोदो बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय हाउलि मौजा लहासर गामियाव 1948 मायथाइनि 4 डिसेम्बराव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो आथिखालनि बाक्सा जिल्लानि बे सिमलागुरि रेभिनिउनि माइनाव गामियाव बिथाङा दङ बा बिथांनि गामिया आं नैबे समाव बिथांजों मोगा-मोगि लानो नागिरदों। बिथाङा गोबां लेखा सुंद' सल' खन्थाइ रायथाइ बिथाङा लिरदों। नोंथाङा हयथ' फरायनो मोनखाबाय। आं बिथांजों माखासे बाथ्रा सावरायगोन जाखिनि सिगांनिफ्राय दिनैसिम बिथांनि लिरनाय आरो बै लिरनाय समाव माबे बिथिङाव बिथाङा रायथाइ लिरदों सुंद' सल' लिरदों बेनि सोमोन्दै सुंद' आं बिथांजों सावरायनो सानदों। नैबे समाव आं बिथांजों मोगा-मोगि लानो थाखाय आवगायदों। गिबियावनो सारखौ आंनि बर'सा देरहासार इउटुब चेनेल जानानै नोंथांखौ बरायना लाबाय सार। सारा जिहेतु गोदोनिफ्राय जाखिनि नोंथाङा नैबे बर' समाजनो थुनलाइयारि बिथिङाव नोंथाङा गोबां बिहोमा होबाय। दा बे बेलायाव नोंथांनि लिरनाय आरो जाय अनसायग्राफोरनि बेलायाव नोंथाङा माबायदि मोनबोदों बे बेलाखौ एसे फोरमायना होनो थाखाय खावलायबाय सार। थुनलाइनि बिथिङाव होनाय बिहोमा होनबाथाय आंथ' बेखौ बिहोमा होननानै सानना लायाखै। ओरैनो आं जेब्लानाखि गोजौ फरायसा हाइ स्कुलाव फरायोमोन बे समनिफ्रायनो आंहा थुनलाइनि फारसे मानोबा गोबां माबा दंखायोमोन, गोसो दंखायोमोन। खारन बे गोजौ फरायसालिनि जों असमिया बिजोंसो फरायनाय नालाय बे असमिया माबाखौ फोरोंग्राया सासेया गावनो सेकेन्ड लेंगुवेजआव ग्रेजुवेटमोन नालाय बिराद गोदै रावै बिथाङा फोरोंनो हायोमोन। बिनिफ्रायनो आंहा थुनलाइनि प्रति रावनि प्रति बिराद मोनसे दुर्बलता सिगांनिफ्रायनो फैदों। अबस्से एसामिस मिडियामजों फरायदोंमोनथ'। आं बेखायनो आंनि जिउनि गिबिसिन खन्थाइ सोरजिखौ आं बै समावनो आं बर्थमान 69 जागोन 1969। बेयाव आजान होननाय मोनसे एसामिस पेपार बरपेटानिफ्राय ओंखारोमोन। बेयाव आं फार्स्ट टाइम लिरजेनदों। फार्स्ट टाइम फोसावजेनदों बेखौ। बे आजान होननाय बे माबायाव निउस पेपाराव। बेखौनो आं बर' राव सोलायनानै हथाखामोन खन्थाइनि नामा। हथाहा। दा बर'थ' आं नागिरना मोनाखिसै बे समाव बर' मिडियामजों बा बर' लेंगुवेजनि प्रति आंहा माबा गैयामोन बारा। जों एसे हारसा बांगालि लेखायाव थाग्रामोन नालाय। आं जेब्ला बै मोदै खन्थाइ बिजाबखौ लिरो बै हतासाखौनो आं बर'यै थैसाम मुं दोननानै थैसाम खन्थाइखौ लिरजेनो आं। आरो बेखौ मोनसे समाव हायार सेकेन्डारि लेभेलाव पिइउ क्लासनि माबायाव बे टेक्सट बुकआव सोदोंमोन बे माबा थैसाम खन्थाइखौ। आरो बेखौ माखासे कलेजनिफ्राय बर' मिडियाम बर' साबजेक्ट थिसननाय बिनि बिबुंगोरा बिथांमोना मानसि थोनहरलायनानै आंनाव सोंदोंमोन जे मा थांखिनानै लिरदों बेजों मा बुजायनो नागिरदों बेफोरखौ मिथिनो थाखाय। जेरै बिजनि कलेजनिफ्राय बङाइ कलेजनिफ्राय क'क्राझार कलेजनिफ्रायबो बिदि फैदोंमोन आरो मा। आं बुजायना हरदो जे जेबो नङा बेयो। थैसाम खन्थाइयाव मात्र मोनसेल' माबा दं जे थांनानै थानाय आरो ओमफ्राय थैनायनि उन बे गेजेरनि जिथु गेप दं पार्टिसन बेखौनो आं बै थैसाम खन्थाइयाव अख्राङाव नांगा इन्जुर होननानै आं लिरदों।
जास्ट माने बेखौ मा बुङो नेरसोनथिनारि नेरसोनथिनारि हिसाबै बेखौ बाहायदों बेनोमोन आरो दिनाव बेखौ आं बै आजान माबायाव पेपाराव आं फोसावजेनदों गिबि खेब बेनिफ्रायनो 79आव आं बै 71आव बै खन्थाइ बिजाबखौ लिरदों आरो बेनि उनावनो आरोबाव जेब्ला पिअ क्लासाव नांगौ जानाय फरायसाफोरनि थाखाय खाजायाव फैगोन खोमा होननानै गान्दु सिंनि लाइजाम गांसे दा बे थैसाम खन्थाइ आरो गान्दु सिंनि लाइजाम बे मोननै मोनसेया खन्थाइ आरो मोनसे सुंद' सल'आ बै समाव टेक्सट बुकआव इनकर्परेट जादोंमोन आरोना मोजां मोनदों फरायग्राफोरखौ आं मोजां मोननाय खोनादों गतिके बेनि उनावनो सोरजिनाय जादों आंबो मैहुरखौ मैहुरा जाबाय खन्थाइ माबा सुंद' सल' सरि सल'मा बेखौबो रायजोफोरा फरायगिरिफोरा अनसायदों होननानै आं मिथिनो मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों बेखायनो आं जाय बिजाब लिरो गासिबनि बिथिङाव आं सासे लिरगिरि हिसाबै समाजनि प्रति जा दाय बा बिबान थायो बेखौ बानस'नो थाखाय आं नाजाबोदों बिनि एकाडेमिक भेलुफोरखौ नायनानैसो आं बिजाबखौ लिरदों दा सारा गोबां बिदिनो लेखा लिरबाय मैहुर गोथोनाय लामायाव गोदान आगान बिदिनो गान्दु सिंनि लाइजाम गांसे ना दा बिदिनो सारा दा बेफोर लेखाफोर लिरदों दा बेनि बेलायाव गासै लेखाफोरनि बिथिङाव माबे मोनसे लेखाखौ नोंथाङा लिरनानै गोसोखौ माने थुलुंगानाय मोन्दों माने बांसिन इन्टारेस्टिं आरो जायखौ लिरनानै माने बांसिन मोजांसिन बा समाजनां बिहोमा होसिननो हादों बेखौ नोंथाङा सानो आंथ' बेखौ गावनो बुंना लानाया थिग जानाय नङा थेवबोथ' लिरगिरि हिसाबै आं सानो आं जायखौनो लिरदों बेनो अनसायो बेनो मोजां जादों बा समाजनि खामानियाव फैगोन बा फैदों बेफोर लिरगिरिया जेब्लाबो आंनि अमुक लिरनाया गाज्रि जादों होननानै साननाय बाथ्रा फैया बिसोर जाबाय मोनफा मोनफा क्रियेटिभ माबाथ' लिटारेचार गतिके मोनफ्रोमबो समाजखौ नोजोर लानानै लिरनाय गोजा गतिके सम लानानै सम सोर अबे समाव माबायदि फरायगिरिफ्रा माखौ थांखिनानै फरायदों माखौ मोजां मोनदों बे बिथांमोननि बाथ्रा खिन्थु आंनि नोजोराव आं गासिबो समान होननानै सानो दा थिग আছে खन्थाइ बिजाबनि बेलायाव आं लिरजेननायथ' बे समाव मोदै खन्थाइया आसलथे आंनि बे समाव सेंग्रा बैसोमोन आं बिल' 20 इयार्समोन थेवबो बेखौ बै समावनो लिरदों उनाव नायबाय मा एथ' बै समनिजों गोरोबनानै लिरनाय खिन्थु दाथ' बारा बेखौ अनसायनायनि माबा फैला ओइ सिगांनि सोरजिजेननानैसो मानसिफोरा आजावगोन आरोना बे समजों गोरोबनानै मा लिरदोंमोन बेयो दा गतिके बेनि अनगायै बाखि गासिखौबोथ' आं जेब्लाबो समाजनि नोजोराव फैगोन समाजनि खामानियाव फैगोन होननानै आं सानना लायो बेनोसै दा नैबे बिथिङाव नोंथाङा जाय जिहेतु गोदान गोदान लिरगिरिफोर दङ जाखांफु लिरगिरिफोर खन्थाइगिरिबो गोबां दंसै दा आथिखालाव दा बिथांमोननो नोंथाङा जिहेतु सासे गागि लिरगिरि दा बै हिसाबाव बिथांमोननो मा मेसेज होनो लुबैयो गोदान जाखांफु लिरगिरिफोरनो आंथ' नुनो मोनदों गोदान जाखांफु लिरगिरिनि गेजेराव माखासेयानो सानथ्र'हायियानो बुं मोजां मोजां लिरगिरि ओंखारदों खन्थाइगिरि सुंद' सल' लिरगिरि सल'मागिरि आरो बिथांमोना माने दानि जिथु माबाजों गोरोबनाय दा जोनोम मोननाय आथिखालनि दावगा गोदान सेंग्रा सिख्लाफोरा बिथांमोननि साननाय हनायफोरा जों गोदोनि जि समाव जिमोन बेनिख्रुइ बांसिन माबायाव फैदों आरो गोजौ थाखोआव आरो जों फरायनाय समाव एसामिसथ' थाबायानो बर' मिडियामनि बा बर' लेंगुवेजनि बारा सर्सायानो गैयामोन नालाय जों जेबो फुंखा मोनाखैमोन दानि बर' मिडियामनि फरायसाफोरा बा बर' समाजनि सेंग्रा सिख्लाफोरा
थोजासे माने फुंखा मोनबाय। गुबुन गुबुन बिजाबबो फरायनो मोनबाय बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन माबाखौबो बिथांमोना स्टाडि खालामनो सुबिदा मोनदों। गतिके दानि गोदानफोरा जथेस्थ' जोंनि बै समनि जों जि जादोंमोन बेनिफ्राय जथेस्थ' डेभेलपसिन होननानै आं सानो। बेखायनो दानि लिरगिरिफोरनि मादाव आं माखासे आखाइ गोनां खन्थाइगिरि सल'मागिरि सुंद' सल' लिरगिरि नुनो मोनदों आरो उनावबो बिथांमोना आरो बांसिन दावगालांनो हागोन होननानै आं सानो आरो मा बिदिनो बर' थुनलाइया जथेस्थ' माने गोजौ थाखोआव थांगोन होननानै आसा खालामो। आङो जोबथारनायाव सारनाव मोनसे खोथा सोंनो लुबैदों दे सारा आथिखालाव जिहेतु गोदोनिफ्रायनो लिरदों दा नैबे बिथिङाव दा लास्ट मुहुर्त जिहेतु नोंथाङा गोबां लिरबाय मिथिनाय हिसाबाव नोंथांनि देहाया बारा थिग नङा बेखौबो नोंथाङा फोरमायदों दा हिसाबाव दा आथिखालाव माबाफोर लिरबावदों नामा बेखौ एसे फोरमायनो जानो लुबैदों। आं दा बिदि बिजाब होननानै आं जेबो लिरबोआखै नाथाय रायजोफोरनि हांख्रायनायाव बे बर' थुनलाइ आफादनि सम सफैब्ला बे बोथोराव लिरबिदां बिहरबाय थायो। खायसेया एखेबारे न'आव फैनोबा जावले जावले बिफैबाय थायो। बाध्य जानानै मोनसे मोननै बिदिनो रायथाइ दिहुननो गोनां जायो। बिनि बादै बिजाब आखाइजों आं लिरनायनि माबा गैथ'वा खिन्थु आं सानदों मा आंनि जिउ खौरांखौनो लानानै सल'मा महरैसो आं बिजाबखौ लिरगोन आरो बेखौ आं दिनै गाबोन होननानै सानगासिनो दं गाबोन लिरगोन समनिफ्राय लिरगोन होननानै दासिमबो खिन्थु लिरनाय जायाखै खिन्थु लिरथारगोन बेनो आरो आंनि जोबथा मिजिं थिनाया। नैबे समाव आङो सारजों दान्दिसे सम मोगा मोगि आयदायाव बिथाङा जाखिनि बिथांनि गोदोनिफ्राय दासिम जे लिरनाय लेखाफोर बेनि सोमोन्दै बिथाङा फोरमायबाय बेवहाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं खाफाल गोनांबो होननानै सानना लागोन सारजों आं दसे सम सावरायनो मोन्दों। आङो नोंथांखौ जोबथारनायाव आंनि चेनेलाव आंनि भिउवारफोरनो गोबां बाथ्रा नोंथांनि जिउनि जारिमिन आरो लेखा लिरनायनि सोमोन्दै बुंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ साबायखर बावबाय। थ' लोगोफोर नैबे समाव आङो मानगोनां लिरगिरि धरन्तर औवारि सारजों गोबां बाथ्रा सावरायबाय। बिथाङा जोंनो बा नोंथांमोननो गोबां बाथ्रा फोरमायनानै होबाय। बिथांनि लिरनाय सिगांनिफ्राय लेखा लिरनाय सुंद' सल' लिरनाय बेनि सोमोन्दै बिथाङा फोरमायनानै होबाय। दा बे बेलायाव बिथांनि जोबथि थामहिनबा लेखा लिरबावनो बिथाङा बुंदों दा बेवहाय गावनि जिउनि जारिमिन बेखौ लानानैनो बिथाङा लिरगोन होननानै बाथ्रा बुंदों। आंबो मिजिंथिदों बिथांनि जे लेखा बेखौ फरायनो मोनगोन आरो लोगोसेनो बिथाङा नैबे गावनि जे लेखाफोर लिरनाय नोंथांमोनाबो नैबे नुनो मोनदों बेवहाय मैहुर बे लेखा नैबे गोथेनाय लामायाव गोदान आगान बेफोरो आरो लोगोसेनो गान्दु सिंनि लाइजाम गांसे गोबां लेखा बिथाङा लिरदों आरो बर' थुनलाइनि बिथिङाव बिथाङा गोबां बिहोमा होदों आरो इयुन जाय लिरगिरि बिथांमोनखौबो बिथाङा खावलायदों जे बर' थुनलाइ जे मुलुगाव लिरनायनि बिथिंजों गोख्रोंसिन खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो दिनैनि जे मोगा मोगि आयदा लानाया बेखिनियानोसै। गोजोन्थों।